जोङो आवाज होबोदों, हरसेखावबोदों, सावरायबोदों, जोङो धरना होबोदों, जों दाबि खालामबोदों आरो बेबायदिनो गासैखौबो जोङो मावफुंनो जों नाजाबाय थादों आरो नंखायनो दिनै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव जाफोर जोंनि सायाव फरायसाफोरनि सायाव इनाय जाबोगासिनो दङ, डिप्राइभ खालामनो नाजाबोगासिनो दं जोंनि फरायसाफोरखौ। जों बेनि फरायसाफ्रा जे दिनै भारतआवनो संबिधानावनो राइट टु इडुकेसन बयहाबो सोलोंथाइ लानायनि मोन्थायानो दंखायो हिसाबै जों जाहाथे बे सोलोंथाइ लानायखौ जोङो क्वालिटि एबा गुन गोनां सोलोंथाइ जों मोननानै जोंनि बिटिसि ओनसोलाव बा जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव गासैबो फरायसाफ्रानो गाव गावनि मोननांगौ मोन्थायखौ मोननो हायो, गोग्गो सोलोंथाइ लानो हायो, गुन गोनां सोलोंथाइ लानो हायो, साफा गोग्गो सुबुं दोन जानो हायो। बेजों लोगोसे जोंनि ओनसोलाव जोंनि हारियाव गेदेमा जानो हायो, जौगासारनो हायो। जों बेखौ दुलाराय बर' फरायसाफोर हिसाबै जों जेब्लायबो हास्थायो आरो नंखायनो जोङो हाबा मावबाय थादों। दिनै मा जादों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि होननानै बुङोब्ला जाय मुलुगसोलोंसालिया जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव जोंनि हालामाव दासिम लुफुंजानाय सोलिजानाय गंसेल' जोंहा नायल' जाल' मुलुगसोलोंसालि। जोङो दिनै बिएससि एकर्ड जालांबाय, बिटिसि एकर्ड जालांबाय, बिटिआर एकर्ड जाफैबाय आरो बे एकर्ड जानायनि आन्दोआव गोबां रोजा जोंनि जोहोलावजोफोर मुंख्लंफोर दङ। जोंनि आइजोफोरसिना सारि जाबोनायनि खोथा दङ। गोबां न' गोमाजानाय, हा गोमाजानाय, लेखा फरायनायनि मोन्थायनिफ्राय जोंनि नांगौ मोन्थायनिफ्राय जोङो डिप्राइभ खालामजाबोदों जायनि थाखाय आरो बेनि रिजाल्ट हिसाबै जों दिनै बड'लेण्ड इउनिभार्सिटिखौ मोननो हादों, जेराव जोङो जोंनि फरायसाफ्रा फरायनानै जोंनि बर' हारिखौ दैदेनलांनो हायो, बर' हारिया बा जोंनि ओनसोलनि मानसिफ्रा जौगानो हायो, बुहुमाव थांनानै थालांनो हायो। दा जों बिटिआर एकर्डनि गेजेरजों जोंनियाव सेन्ट्रेल इउनिभार्सिटि, ट्राइबेल इउनिभार्सिटि जोंनियाव फैबावदों आरो बेखौ दा मावलांनायनि सम जादों। नाथाय जोंहा बिनि सिगां बड'लेण्ड इउनिभार्सिटि जोंहा दं जायखौ जों मोनबोदों आरो बेवहाय जों दिनै लुगैदों बे इउनिभार्सिटियाव जों नायल' जाल' गंसेल' इउनिभार्सिटि। होमबा बेहाय बड'लेण्डआव बा बिटिसिआव जोंहा जेसेबां फरायसाफोर दङ बे फरायसाफ्रा बेहाय नांगौसिबाङै माने मोजां आबहावायाव, मोजां एनभायरनमेन्टआव जोङो बेहाय सोलोंथाइ मोननायखौ जों लुगैयो, गोग्गो सोलोंथाइ मोननो लुगैयो। दा जोंनि गेजेराव नाथाय मा जादों, जोंनि जा इउनिभार्सिटिनि जा प्रेजेन्टआव जों दा थासारियाव जों नुनो मोनदों जोंनियाव जाय बिसि दङ प्रफेसार लाइस्राम लाड्डु सिं, जाय बिथाङा दिनै बिसि हिसाबै बिबान मावनानै इउनिभार्सिटिखौ सामलायगासिनो दं। खिन्थु जों नुनो मोनदों बिथाङा गोबाङै गावनि गोसो बायदियै आब्रुथि गैयै डिक्टेटर बायदि राजा बायदि खुंबोनायखौ जों नुनो मोनदों। राजा बायदि खुंबाबो जुदि राजाया मोजां लुगैना खुंनायमोनब्ला जों बेहाय अफस खालामनाय, दाबि खालामनाय, धरना खालामनाय जोंहा बेहाय खोथा फैयामोन आरो जों बेहाय सोमावसारनो गोनां जादों। मानोना दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां खेबसे नङा, खेबनै नङा, खेबथाम नङा, गोबां खेब इउनिभार्सिटियाव थांनानै भाइस चेन्सेलरजों जोंनि मोनसे डेलिगेसन टीम थान्दै टीमा हानजाया थांनानै सावरायहैबाय थानाय जादों आरो बे सावरायनायनि आयदाफ्रा मा जों नुनो मोनदों इउनिभार्सिटियाव सिगांनिफ्रायनो मालाबा नांगौ समाव जों सिलेबास मोना, बिनिफ्राय जोङो जोंनो जेसेबां फरायसाफ्रा पास आउट जादों बिनि थाखाय फरायसाफ्रा एडमिसन लानो थाखाय हाबनो थाखाय जोंहा माने सिट थाया, बेनि जेंना। बेजों लोगोसे जोंहा नुनो मोनदों जोंनो नांगौ समाव ग्रेड सिट मोननो हाया, मार्कशीट होनो हाया इउनिभार्सिटिया। नुनो मोनदों जायनि थाखाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि अफिसाव मावख'आव गोबां माने कमप्लेन फैयो, रिपर्ट फैयो जे इउनिभार्सिटिया मानो बिदि जाखो, जोंनि गंसेल' इउनिभार्सिटि थैजों सोरजिजानाया मानो बिदि जाखो जे जोंनि फरायसाफोरखौनो फार्दार इडुकेसननि थाखाय, हायार इडुकेसननि थाखाय जों गुबुन इउनिभार्सिटियाव फरायहैनो गोनां जायोब्ला, गुबुन स्टेटआव थांनो गोनां जायोब्ला, माने एक्रस कान्ट्रि जों आलादा जायगायाव फरायहैनो गोनां जायोब्ला जोङो थाङोब्ला नांगौ समाव ग्रेड सिट, मार्कशीट मोननो हायैनि थाखाय एडमिसन लाहैनो हायाखै। जोङो डिप्राइभ खालामनानै दोनजादों जोंनि इउनिभार्सिटिनि बिसिजों, नंखायनो जों दिनै होस्रिखावनो गोनां जादों आरो जों लुगैदों बेबायदि जेंनाया जाहाथे माब्लाबाबो दाजाथों, बिनि थाखाय जाहाथे जोंनि जाय बिसि दङ बेखौ माने एक्सपार्टजों खालामनांगौ, लिभआव दोनहरनांगौ, ट्रेन्सफार खालामनांगौ, गुबुन मोजां बिसि लाबोनांगौ जाय बिसिया जोंनि बे इउनिभार्सिटिनि आरो जोंनि जायगानि मानसिफोरनि माने मोजांखौ हास्थायो, मोजांखौ लुगैयो, फरायसाफोरनि इयुन जोलैनि मोजांखौ नायनानै खामानि मावो, जों बेखौ लुगैदों। दिनै इउनिभार्सिटि गंसेखौ सामलायलांनांगौआ बेहाय गोबां माने अफिसारफोरनि, सुबुंफोरनि बेहाय गोनां जायो। दिनै नुनो मोनदों जोङो
थांनाय 3 बोसोरनिफ्राय बे इउनिभार्सिटियाव बिसि सार बिथाङा पार्मानेन्ट सासे रेजिस्टार सोनानै होनो हायाखै जाय माने बिराद गोरा खोथा नङा बियो बेखौ जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गोबां खेब होनायबाय जोङो एपइन्ट खालामनानै हो एप्रुभ खालामनानै हो आरो बे बिराद गोरा खोथा नङा इउनिभार्सिटिनि बिसिखौ जोंनि आसामनि जाय गभर्नर सार बिथां बे सार बिथाङा माने बुंहरदों एप्रुभ खालामनानै होदो किन्तु बिसिया जोंनिया ओरैबायदि गाज्रि गावनि गोसो बायदि खालामदों एप्रुभ खालामनानै होआ बियो माने बे प्रसेसा बिराद गोलाव नङा सासे रेजिस्टार पार्मानेन्ट बेहाय सोनानै होनांगौआ बेहाय मा खालामनांगौ बिसिनि खामानिया जेबो खालामनाङा बियो खालि जायखौ हरदों बेखौ एप्रुभ खालामना होबानो जायो बे किन्तु बे एप्रुभल' खालामनानै होनांगौखौनो बिथाङा दिनैसिम होनो हायाखै बा होआखै आरो नुनो मोनदों जों दिनै स्ल'गानाव होनदों जों दिनै बेनाराव लिरनो गोनां जादों जों डिमान्डआव होनो गोनां जादों बेहाय जा इसि मेम्बार्स एक्जिकिउटिभ काउन्सिल मेम्बार्स थायो इउनिभार्सिटियाव जेनेबा रेजिस्टारा जेनेबा सासे रेजिस्टार थाहैबाय बिनिफ्राय मा होनो इसि मेम्बार्सआव एक्जिकिउटिभ मेम्बार्सआव जेनेबा जोंनिफ्राय पिटिसिनिफ्राय जेनेबा एमएलए एसेम्ब्लिनिफ्राय एपइन्ट खालामना होगोन आसामनिफ्राय बिनिफ्राय बे एमएलएफोरनि गेजेराव बेहाय साब्रै बा साबा जोंनिफ्राय एमएलएफोरखौ बेहाय एक्जिकिउटिभ काउन्सिल मेम्बार हिसाबै सोना हरगोन कर्टनिफ्राय दा बेखौनो बिथांमोनहा कर्टनि मिटिंखौनो दासिमबो खालामाखै खुङाखै कर्टनि मिटिं खालामनायनि थाखाय दिनैसिम माने मेम्बारफोरखौ सोसननाय जायाखै आरो सोसननाय जायैनि थाखाय दिनै खामानिया स्मुथलि जायाखै मोजां जायाखै गासैनिबो साननाय जायाखै आरो बयखौबो लानानै जायाखै बे हारसिं मावदों दिनै बिथांमोनहा एक्जिकिउटिभ मिटिं खुंनो नागिरदों किन्तु बिनि सिगां जे जोंनि इसि मेम्बार्स थिसननांगौ दङ जोंहा एक्जिकिउटिभ काउन्सिल मेम्बार थिसननांगौ दङ बिनि थाखाय मोनसे कर्ट मिटिं जागोन नांगौ दङ कर्ट मिटिं जायोब्लासो इसि मेम्बार थिसनखाङोब्लासो एक्जिकिउटिभ मिटिंआव गासिबो कर्ट मेम्बारा जायफ्रा माने इउनिभार्सिटिनि मोजांनि थाखाय खामानि मावगोन जयै खामानि मावलांगोन बे खामानिखौ थांखिखौ लानो हागोन दिनै मा नुदों इउनिभार्सिटियाव दासिमबो कर्ट मिटिं जायाखै एक्जिकिउटिभ मिटिं खालामनो नागिरदोंमोन दा धरना खालामनायनि थाखाय बिथांमोना कर्ट माने एक्जिकिउटिभ मिटिंखौ खालामनो हायाखै दा जों लुगैदों कर्ट मिटिं जानांगौ कर्ट मिटिं जानानै इसि मेम्बार सोसननांगौ रेजिस्टार सोसननांगौ बिनि उनावसो एक्जिकिउटिभ मिटिं जानानै माने इउनिभार्सिटियाव जेसेबां डिपार्टमेन्ट दङ डिपार्टमेन्टफ्राव जेनेबा फोरोंगिरिफोर सोसननाय प्रफेसर माने लेक्सारारफोर सोसननाय बैफोर सोसननायाव होमबा माने मोजां प्रसेसजों सिस्टेमजों थांनानै इन्टारभिउ जानानै जाहाथे सोसननाय जायो दा जों नुबाय थादों जों खोनादों जोंनि मेगनजों नुदों जोङो जे मा इउनिभार्सिटियाव माखासे पस्टनि थाखाय एडभार्टाइजमेन्ट ओंखारदों आरो ओंखारनायनि उनाव जायफ्रा एप्लाइ खालामदों बे इलिजिबल केन्डिडेटफ्रा एप्लाइ खालामनानै जेब्ला बिथांमोननिया कल लेटार थांदों कल लेटार थांसेयावबो बिथांमोनहा बिथां केन्डिडेटमोनखौ माने बेहाय इन्टारभिउआव जिरायनायनिफ्राय माना खालामदों गोजानाव दोनदों डिप्राइभ खालामनानै दोनदों आरो जों मोनथिनो मोनदों जोंनि जाय बिसि बिथां प्रफेसर लाइस्राम लादु सिं बिथाङा हारसिं प्राइभेटलि आरो हारसिङै आलादायै मोनसे इन्टारभिउ खुंनानै एपइन्ट खालामनो नागिरनाय जों खबर मोनदों बेथ' मोजां जायाखै नङा होमबा जोंथ' लुगैया जों बेहाय जोंनि इउनिभार्सिटि One permanent registrar, a true long lead, a true long lead, a true long lead, Professor Laisam Ladu Singh, hi. Professor Laisam Ladu Singh, hi. Professor Laisam Ladu Singh, hi. Professor Laisam Ladu Singh, होशियार Professor Laisam Ladu Singh, होशियार Professor Laisam Ladu Singh, होशियार Sheikh Bodoland University Sheikh Bodoland University Dumara berkuasa pakai jadi
Bodoland University. Bodoland University is our blood. Bodoland University is our blood. We want justice. Punjab University called written. Punjab University called written. Zaman Mangoni, yay! Zaman Mangoni, yay! Bulan Puasa Takzim, lapor. Bulan Puasa Takzim, lapor. Bulan Puasa Takzim, lapor. University Tower Hub. University Tower Hub. We want justice. We want justice. Executive Council member, Professor Laisam Ladu Singh Husiar, Chef Bodoland University, Bodoland University is our blood, we want justice, no justice, no rest, conduct immediate university court meeting, we want permanent register, action long live, we oppose any dictatorial decision of Professor Ladu Singh, conduct immediate university court meeting, fill up all executive council members, Professor Laisam Ladu Singh Hai, Professor Ladu Singh Husiar, Sir Bodoland University, Sir Student View, sir. Bodoland University is our blood. We want justice. No justice, no